दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिननाय जाबाय लोगोफोर। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय जाय बिथांमोना सेंट्रेल गभर्नमेन्टनि स्वच्छ भारत मिशननि आन्डाराव टयलेट बानायनो सानदों नोंथांमोननि थाखाय आङो मोनसे टयलेट बानायनायनि एप्लाइ भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजाबसिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट मोननो थाखाय आर'नाइ 5G इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दानिया लोगोफोर नोंथाङा बे टयलेटखौ बानायनो थाखाय नैबे स्वच्छ भारत मिशनखौ नोंथाङा गुगलाव सार्च खालामना होनांगोन। वेबसाइटआ बेनो। लोगोसे नोंथाङा टयलेट बानायनो सेंट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय 19,000 रां मोनगोन नोंथाङा बे टयलेट बानायनानै इलिजिबल जायोबाथाय। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबे स्वच्छ भारत मिशन निखौ नोंथाङा गुगलाव सार्च खालामना होबानो जाबाय। लोगोसे आं बेखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनगोन, नोंथाङा बेयाव थांनाबो नायनो हागोन। दानिया लोगोफोर जोङो नैबे फार्स्ट पेजआवनो थुनांगोन नोंथाङा। जों बेयाव थुबाय दानिया। बेयाव थुनाय लोगोफोर नैबायदि मोनसे पेज खेवगोन। नोंथाङा बेखौ एसे बोखोनांगोन। बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों एप्लिकेसन फर्म फर IHHL नोंथाङा बेयाव थुनांगोन टयलेटखौ एप्लाइ खालामनो थाखाय। जों दानिया बेयाव थुबाय। दानिया लोगोफोर नोंथाङा मोनसे ID क्रिएट खालामग्रोनांगोन गिबियावनो। नैबे सिटिजेन रेजिस्ट्रेसनाव थुनानै जों बेयाव थुनांगोन दा गिबियावनो। दानिया बेयाव लोगोफोर मोनसे पेज खेवगोन। नोंथाङा बेयाव नुनो मोन्दों सिटिजेन रेजिस्ट्रेसन। नोंथाङा बेयाव रेजिस्टार खालामना लाग्रोनांगोन गिबियावनो। नोंनि मबाइल नाम्बारखौ होनांगोन बेयाव, बेनो नोंनि लगइन ID जागोन। बे मबाइल नाम्बारखौ होनानैनो नोंथाङा बे टयलेटनि एप्लाइखौ बानायनो हागोन, बेयाव लगइन जानो हागोन। गिबियावनो नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय बेयाव, आरो बेयाव नोंथांनि नेमखौ होबानो जाबाय। आरो नोंथाङा मेल फिमेल नोंथाङा नैबेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। आरो नोंथांनि बेयाव रेसिडेन्सियेल एड्रेसखौ नोंथाङा बेयाव होबानो जाबाय, नोंनि एड्रेसखौ। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबेयाव नोंथांनि स्टेटखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। नैबेयाव थांनानै आसामखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबे केपसाखौ बहायनानै नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव बहायना होबानो जाबाय। ओमफ्राय नोंथाङा नैबेयाव साबमिट खालामना होबानो जाबाय। मोनसे OTP फैगोन। लोगोसे नोंथाङा बे OTPआ फैनाय लोगो लोगोनो नोंथांनि मबाइल नाम्बारा रेजिस्टार जाना थागोन। अब्लानिया नोंथाङा नैबे लगइनआव थांफिनबानो जाबाय। बेखौ लगइन जानो थाखाय जों बे लगइनआव थुफिनबाय। लगइनआव थांनानै लोगोफोर नोंथांमोना नोंथांनि रेजिस्टार जानाय मबाइल नाम्बारखौ दहाय होनाय मबाइल नाम्बारखौ नोंथाङा नैबेयाव होफिननांसिगोन। आरो नैबे OTPआव थुनानै होबानो मोनसे OTP फैगोन लोगोफोर। नोंथाङा नैबे बक्सआव OTPखौ बहायनानै नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव बहायनानै नैबेयाव साइन इन खालामबानो मोनसे एप्लाइ गेवगोन टयलेट एप्लाइ खालामनायनि। जों दानिया बेयाव थांनोसै। दानिया लोगोफोर नोंथाङा बेयाव लगइन जानाय लोगो लोगोनो नैबायदि पेजआव फैगोन। नोंथांनि बेयाव गासैबो डिटेल्सखौ नोंथांनि एड्रेसखौ नुनो मोनगोन, मबाइल नाम्बार। दानिया जोङो टयलेटखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा नैबे 3 डटआव थुना होनांगोन। जों बे 3 डटआव थुबाय। दानिया नोंथाङा नैबे निउ एप्लिकेसनाव थुनानै होनांगोन। जों दानिया बेयाव थुबाय निउ एप्लिकेसनाव। निउ एप्लिकेसनाव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज फैगोन लोगोफोर। नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों नोंथांनि स्टेट नेमा बेयाव अलरेडि सिलेक्ट थागोन आसाम। नोंथाङा नैबेयाव नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनांगोन। जों बेयाव डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामबाय मोनसे। लोगोसे नोंथाङा नैबेयाव नोंथांनि ब्लकनि नेमखौ सिलेक्ट खालामनांगोन। जों बेयाव ब्लकनि नेमखौ मोनसे सिलेक्ट खालामगोन। नोंथाङा गावबा गावनि ब्लकनि नामखौ बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। आरो नोंथाङा नैबेयाव पन्चायतनि नामखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन, गाव पन्चायतनि नामखौ। आं बेयाव जास्ट ओरैनो डेम' मोनसे सिलेक्ट खालामबाय। नैयाव नोंथाङा लोगोफोर नोंथांनि भिलेज नेमखौ नोंथाङा नैबेयाव सिलेक्ट खालामनांगोन। आं बेयाव जायखिजाया मोनसे भिलेजनि नेमखौ सिलेक्ट खालामबाय। दानिया लोगोफोर नोंथांनि बेयाव हेबिटेसन नेम, नोंथांनि भिलेजनि सुबानि नेमखौ नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामनांगोन। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबेयाव सेक्सन B टयलेट अनार बेयाव नोंथाङा नोंथांनि आधार कार्डनि नामखौ नोंथाङा नैबेयाव लिरनांगोन। आरो नोंथाङा नैबेयाव आधार कार्डनि नाम्बारखौ नैबे बक्सआव बहायनानै होनांगोन नोंथाङा। आरो नोंथाङा नैबेयाव टिक थुनानै होनांगोन। टिक थुनानै नैबेयाव भेरिफाइ खालामना होनाय लोगो लोगोनो नोंनि आधार कार्डआ भेरिफाइ जागोन। दानिया लोगोफोर नोंथाङा बेयाव नोंथांनि फादारनि नामखौ नोंथाङा नैबेयाव लिरनांगोन। आरो नोंथांनि जेन्डारनि नामखौ नोंथाङा नैबेयाव सिलेक्ट खालामनो नांगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव केटेगरियाव नोंथांनि केटेगरिखौ सिलेक्ट खालामनांगोन। बेयाव नोंथांनि कार्डनि केटेगरिखौ सिलेक्ट खालामनांगोन। बेयाव APL BPL नोंथांनियाव मा कार्डआ दङ नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामनांगोन। आरो नैबेयाव
साब केटेगरि नोंथांनि साब केटेगरि नोंथांनि SC ST नोंथाङा बबे केटेगरियाव गोलैयो बेखौ सिलेक्ट खालामनो नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामनो होनांगोन। दानिया नोंथांनि बेयाव आधार कार्डनि नाम्बारा अलरेडि बेयाव सिलेक्ट जागोन आरो नोंथांनि बेयाव नोंथांनि मबाइल नाम्बार होनांगोन आरो नैबेयाव इमेल ID दंबा नोंथाङा होजागोन। दानिया लोगोफोर बेयाव नोंथांनि एड्रेसखौ नैबेयाव बक्सआव नोंथाङा फुल लिरनानै होबानो जाबाय। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबेयाव सेक्सन C आव नोंथांनि बेंक एकाउन्टनि डिटेल्सखौ होनांगोन। नोंथांनि बेयाव IFSC खौ होनानै नैबेयाव नाउ इउआर IFSC कड बेयाव नोंथाङा थुना होबानो नोंथांनि गासैबो बेंकनि नाम बेयाव श' जाखागोन आरो लोगोसे नोंथांनि बेयाव गासैबो बेंकनि डिटेल्सनि नामा बेयाव श' जागोन नैबे बक्सआव। बे अट'मेटिक श' जाखागोन नोंथाङा IFSC खौ सार्च खालामना होनाय लोगो लोगोनो। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबेयाव एकाउन्ट नाम्बारखौ होनांगोन। नोंथाङा बबे एकाउन्टआव फैसाखौ लानो नोंथाङा एकाउन्ट नाम्बारखौ होबानो जाबाय नैबेयाव आरो नैबेयाव कनफार्म खालामना होबानो जाबाय। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबेयाव नोंथांनि एकाउन्टनि पासबुकखौ नोंथाङा नैबेयाव चइस फाइलाव थांनानै नोंथाङा आपल'ड खालामना होबानो जाबाय। बे एकाउन्टनि पासबुकनि साइजआ 200 KB नि गाहायाव जानांगोन लोगोफोर। नोंथाङा नैबे चइस फाइलाव थांनानै बेखौ आपल'ड खालामना होबानो जाबाय। बेखिनियानो लोगोफोर नोंथाङा इजियावनो बेखौ फिलआप खालामना लानो हागोन। दानिया लोगोफोर नोंथाङा बेखिनिया फिलआप जाजोब्बायबाथाय नोंथाङा नैबे एप्लाइआव थुनानै होबानो जाबाय। एप्लाइआव थुनाय लोगो लोगोनो मोनसे ID मोनगोन नोंथाङा। जों बेखौ नायनोसै एप्लाइआव थुनानै। नोंथाङा एप्लाइआव थुनाय लोगो लोगोनो नैबायदि मोनसे ID मोनगोन। नोंथाङा नैबे IDजों नोंथाङा नोंथांनि टयलेटनि स्टेटासखौ चेक खालामबाय थानो हागोन। दानिया लोगोफोर नोंथाङा बोरै टयलेटनि स्टेटासखौ चेक खालामनो जों बेखौबो नायगोन। नोंथाङा एप्लाइ बानायखांनायनि उनाव नोंथाङा टयलेट बानायखांनानै स्टेटास चेक खालामनोबाथाय नोंथाङा नैबे 3 डटआव थुफिनबानो जाबाय। जों नैबे 3 डटआव थुबाय। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबे भिउ एप्लिकेसनाव थुनानै होबानो जाबाय। जों दानिया बेयाव थुबाय। बेयाव थुनाय लोगो लोगोनो नैबेयाव नुदों एप्लिकेसन स्टेटास। नोंथांनि बेयाव टयलेट बानायनायनि एप्लिकेसन नामा थागोन आरो नोंथाङा माब्ला बानायनाय बेयाव थागोन आरो नोंथांनि एप्लिकेसन स्टेटासा नोंथाङा बेयाव नुगोन एप्लिकेसन रिसिप्ट आरो नोंथाङा बे स्टेटासखौ नायनोबाथाय नोंथाङा नैबे ट्रेक स्टेटासाव थुनानै होनांगोन। जों दानिया बेयाव थुबाय। बेयाव थुनाय लोगो लोगोनो लोगोफोर नोंथांनि स्टेटासा बेयाव श' जागोन। आं बेखौ ब्लार खालामनानै दोनदों। नोंथाङा नैबेबायदि खारबाय थानाय नुगोन। नोंथांनि बेयाव नैबे गोजा सिना बेयाव खारलांबाय थागोन इयो। नोंथाङा बेखौ चेक खालामबाय थानो हागोन एप्लिकेसन नाम्बारजों। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर। नोंथांमोना थांनानै टयलेटखौ इजियावनो बानायनानै लादो आरो 18,000 फैसा मोनगोन नोंथाङा टयलेट लुनो थाखाय। फैसाया दाख्लैबावैसो हाबदोंमोन आरो नेक्स्ट किस्तियाव बे हाबबावसिगोन। नोंथाङा गोख्रै बानायना लाबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। एसेनोसै।